Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। So, दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जे आङो दिनै ओरैबायदि मोनसे गोथाव पापरि चाटखौ देखायनो थांगासिनो। So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नामा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। दायो आङो थांगासिनो थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय नोंथांमोना दिनैनि भिडिअआ मा भिडिअ। आङो गुवाहाटीनि ओरैबायदि मोनसे जायगायाव फैदों जाय जायगायावहाय पापरि चाट होननाय जाग्रा मुवाखौ ओरैबायदि गोथाव ओरैबायदि टेस्टि मोनो। नोंथांमोनाबो जुदि गुवाहाटीयाव माब्लाबाफोर फैयोबा आरो गुवाहाटीयाव थाग्राफोराथ' बांसिनानो मिथिखागोन। बे जायगायानो जाहैबाय आइएसबिटिनि जिथु ब्रिज दङ, ब्रिजनि जिथु मन्दिर दङ, बे मन्दिरनि खाथियावनो फाननाय सासे मानसि ओरैबायदि गोथाव पापरि चाट बनाय नोंथांमोना नायनो हागोन। जों गारिखौ इयाव दोननानै लाबाय। ओमफ्राय नै बे बालाजि टेम्पोला, ओमफ्राय बेयावनो नै गारिया बिराद खारो बेखायनो आं भइस दाबिंहै मिथिबायना। नै खाथियावनो मोनबाय नैबे दखान, नाम गैया बेयाव बिथाङानो नैबे नैलाय इयो आइएसबिटिनि ब्रिज ना, नैबे सायाव गारि खारगासिनो नुदों। नानी जो टेकला जोंना उसका पापरि चाट बनो आगते तो मा जागोन टेकला जाखांबायनो मालाय मा जाखो पापरि चाट जाखांबाय नों पापरि चाट नानी पापरि चाट दुटा बनाबो हा तीनटा नों जागोन दा पापरि चाट जाया दुटा पापरि चाट हा माला केसे माला खाबा भंडारे kan itu नाय कसं जरा नाही खायो गोथाव हा आंबो जागोन होनबा मटर दिया नाय बुट दिसो आं जागोन दे गिस्रेम थारिनिया गोथाव ओरैबायदि गोथाव ना। ओरैबायदि गोथाव पापरि चाट जानायनि सिगां पानिपुरिखौ जादों, खिन्थु पानिपुरिखौ एसेबां जाना लाबाथाय पापरि चाटखौ जानो हानाय नङा। पापरि चाटआ बांसिन गोथाव। स' बिदिब्ला पापरि चाटखौ बानायनो होनोसै। माबायदि बानायो मा होयो नायलांबाय थादो नोंथांमोना। गोलोमजोब्बाय आङो जि गरम हा जाया होननाया जाबोसिगोन। थेंक इउ। माबायदि देलाय खिथालाय गोथाव ना बिराद गोथाव नोंलाय मा गोथाव मोनाखै बोरैबा लादु बानाय जादो पानी कम दिले टिभी অলপ पापरि चाट बनाले ग्लोव्स निपिन्दे बेलेग ग्लोव्स पिन्धिब बा ইয়াতেও আছে বক্স এপিনেদি দেখাম মই কেনেকুৱা বনাই। मोनसिम गोलैहैनांगौ आरो तामाम खानाय भिडिअग्राफारा। Boleh yang mau dileng no? Musuh dong kok.
गरमथार ना हरलाय आंबो लोंनो हरलाय गुसु लोंबा बयासो हे आंनिया दों ओइ कुहिर थुकार दैखौ लोंना लाना नस्थ'सो जाबायलै खुसेर लोंगोन खुसेरबो लोंगोन लायनो निम्बु टेंगा सिंगा दी गटाय हा 1 2 3 4 ता नों आंनिखौ लोंनो हागोन ना हायाबा आं लोंनो हानाय नङा खुसेर जानानै Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Lights paint the skies, only you. আপুনি কেতিয়াৰ পৰা খুলিলে মই ইমান আহিছিলোঁ খালি ৰবিবাৰ আহি আছে ৰবিবাৰ তো নিদিওবাৰ না দেখাইছোঁ ৰবিবাৰ নহ'লে নাহে বেলেগ দিন আহি লাভ নাই না মানুহ নাই না এতিয়া মানুহ নাহে আজিকালি আহেতো কম হয় বহুত এইটো মেচিনত বনোৱাৰ কাৰণে বহুত লাডু হয় ন হা হাতেদি নবনাই নকয় যি ৰাউণ্ড মেচিনত বনাই সেইকাৰণেতো লাডু এতিয়া দিব বিলাহী ন বহুত খাই ভাল লাগে দেই আপোনাৰটো সেইকাৰণে মই ভিডিঅ' বনাই আছোঁ কি कैमरे के सामने बोलना तो क्या बोलेगा उसको বিলাহী দিলে ৰবিবাৰতে আহে না এতিয়া ৰবিবাৰ আহি আছে মানুহ সেনেকা নহয় যে স্কুল নাই আকৌ অকল ৰবিবাৰত আহি আছে ন মানুহ নাই না এতিয়া চাৰিআলিত লগাওঁ চাৰিআলিত যাতে মানুহ হয় চাৰিআলিত কোনটো চাৰিআলি গড়চুক চাৰিআলি গড়চুকত বেলেগ দিনা গড়চুকত পাম বেলেগ দিনা গড়চুকৰ মন্দিৰ গড়চুকৰ কোনখিনি থাকে চাৰিআলিতে থাকোঁ মেইন চাৰিআলিতে এইটো কি দিলে নিমখ হা সংক্ৰী বাইদা বেলেগ দিনা গড়চুকত পায় এইটো কি মছলা বজাৰ আছে না তাতে মানুহ কি মছলা চাট মছলা হা চাট মছলা এইটো কিবা চিলি পাউডাৰ এইটো কি কবি অমিতা হে মই থ্ৰুছো না ভাজি কবি সুজানা গুমলে লঙ্গনা দালঙ্গন লঙ্গমুগা এইটো কি দিলে ধনিয়া আৰু এইটো তেতলি টেঙা হা তেতলি টেঙা মিঠাটো নিদিয়ে খালি মিঠা দিলে বেয়া লাগিব হা খালি মিঠা দিলে বেয়া লাগিব এতিয়া মিঠাটো দিব না মিঠাটো দিব লাগে মোৰ মিঠাহে ভাল লাগে বিশ্বাসই নাই गोथाव नङा हले लोंनाय ओमफ्राय एसे बोरैबा गोथां आं बेखौ लोंसै नोंथांमोना बेखौ नायबाय थाबानो जाबाय
এইটো কি মিঠা এটা বনোৱা মিঠাই Đây các bạn. Badam. Itu কি কয়? হ্যাঁ দাদা ভুজিয়া ভুজিয়া ও সৰু সৰু ভুজিয়াটো না doi na doi buri Thao thao này. 그통 오늘. Tiền người cái thòng. mình không muốn ra nào Nó mà là như này. Ô là nào cái này. হৈ গ'ল না পুৰা কমপ্লিট কিমান দাম লৈ কৈ দিয়ক আপুনি 60 টকা এক প্লেটত 60 টকা दायो जानानै नायनोसै माबायदि मोनो दायो जानानै नायनोसै माबायदि मोनो दायो केमेराखौ लावदुमा हमनानै होगोन नों जानाया आं जायालै बिदि बुंजोबबाय आंसो जनांगौ दा इयो आंखौ थगायदो दा जनो लुगैना बिराद थगायगासिनो आरो केमेरामेना जनो मोना नों लाबोना लायाखै बुस्थुखौ आरामसे जनासो जानांगौ दा इथिबाय नानि इथिबाय खाथि दायलांबालाय लावदुमिया जाबायानो गोथाव हे तामाम नानि गोदै फैला बे आरो खुगा फिसाया सोनोनो हाखवाखै या मोनसे ai मोनसे जानानै गोथावथार गोथाव मोनाखै यार बिथाङा गोथाव मोनथाराखैनो बिराद गोथाव जासुना मोनसे जानो हायासै आं ओंखाम जाबोदोंमोन ना अनलादों अनलाजों माजों बिराद गोथाव अनलादों फारौ बेदर दिनैसो फार्स्ट टाइम बेबो लावदुमा जाहोदों आं भिडिअ खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बिराद गरम ना खालामनाय जायाखै नोंथांमोनाबो जुदि जाफैनो फैजायो बिराद गोथाव खेबसे ट्राइ नायनानै गेम स्टुडिअ मारै बुंनाया नंगौना नङा ना स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै आइ लाभ इउ बाय दायो जोङो थांनोसै मामाम गरम गो बाबा एसे अट' गरम